खुलुमबाय आं सानिया बाग्लारी दा बे समाव आं दोंसे खन्थाइ फरायथिनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों बेयो दावहाथिलिसो। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। फैदो दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बेयो दावहाथिलिसो। ना खोनानो मोन्दों गुलि बारुदनि सोदोब, ना बोहैदों थैनि बाना, ना नुनो मोन्दों गोबौ थुंग्रिनि ख्लाब ख्लाब मोदाननाय, नाथाय अब्लाबो बियो मोनसे दावहाथिलिसो। साफ्रोमबो दावहारुफोरनि आखायाव दं गंफा गंफा हाथियार, जाय हाथियारखौ बिसोर गोदोनायाव गाननानैसो लादों गावखौ समायहोनो थाखाय। बे दावहायाव जिउनि सोलाय बोलि जानांदों हरनि उन्दुनाय। बे दावहायाव थैनि सोलाय बोहैदों सोरबा हावरिया बिफानि खाफालनि गोलोमदै। बे दावहाया सोरखौबा फोथैनो थाखाय नङा, रोजा रोजा सुबुंफोरखौ आब्रुथियै थांनानै थानो थाखायसो। बे दावहाया गाव हारसिंनि मासिनि थाखायबोल' नङा, बयखौबो समान मासियाव जिरायहोनायनिसो। बे दावहायाव जाय जेनदों बिनिसो देरहासारनाय, बिनि जोखोमफ्रा उन्दै उन्दै दावहारुफोरनि मोनफा मोनफा थुलुंगाखां। बे दावहायाव आंगोफोरखौ बिखा सौवै सौवै गाबहोनायनि सोलाय खाफालखौ बाखनाय बाखनाय रंजाहोनायनिसो। ना खोनानो मोन्दों गुलि बारुदनि सोदोब, ना बोहैदों थैनि बाना, ना नुनो मोन्दों गोबौ थुंग्रिनि ख्लाब ख्लाब मोदाननाय, नाथाय अब्लाबो बियो मोनसे दावहाथिलिसो। बे दावहानि मुङानो जादों जिउ दावहा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।